बङाइगावआव दसे सम थांनो एसे बुस्थु नांगौ जादों दा बेखौनो विशाल मार्केटआव रिजनेबल रेटआव बुस्थुफोर मोनो दा बेयावनो एसे लानानै फैनि दे एसे स्टाइल बानायना हो बिगैखौ देलाय होनो रोंनांगौलै मोजां बख' माथो जांलाब फेन गानखो ए गानहो दे सोलों गाखोद' थक समनानै गारि सालायदोंलै नांगौआ मा थाव गुबै 5 लिटार संसार जानायनि नालाय ओमफ्राय आंनो 100 थाखानि गस्ला गांसे नांगौ आन्डारवेर गांसे नांगौ ओमफ्राय नोंस्रा मा नांगौ खिन्थादो मा नांगौ नाइटि गांसे ओमफ्राय फिसा फेन गस्ला साबुन बाल्ब नांगौ बाल्ब LED बाल्ब गंनै दा बिदिनो आरो दा ओमफ्राय मार्केटआव हाबबा नाङिखौबो नांगौ जागोन ओमफ्राय मोनबाय नाइटिया ले हिन्जावफोरनि जायगाथिंसो हाबबायलै आगैया न'आव सफैलायबाय मा सफैखो एसे नायनोसै गस्ला गांथाम लानाय जाबाय आङो नै बे गांसे नैबे गांसे फोरोंगिरिफ्रा स्कुलाव दानिया शार्टल' गाननो मोनसिगोननो बेनि थाखायनो शार्ट बायनांगौ जालायबाय बांद्राय बिदि शार्ट गाननायनि नियु हुदा गैया आंनाव ओंखायनो लाबोबाय आं गांनै खेबसेनो आरो नेपखौ ओरैनो खामानि दामानि मावनायाव गाननो लाबोसाबबाय मा लादों फिसालानि दै बथल फिसालानि दैनि क्रिम नैबे डिशवाश ओंखाम संग्रानि आरो सेन्देलबो लाबावदोंसोलै नैबे बिस्किट हाइड एन्ड सिक जानाय नैबे हिन्जावनि सेनिटारि पेड ओंखाम संग्रानि माल माथानि गेजेराव नैबे बुस्थुखौनो आं गाज्रिसिन मोनो नैबे पेकेट 4 लानानै फैखाबाय जों बे बुस्थुखौ थाव गुबै बिराद फैसा थाङो बेयाव मास मोनसे थाङो ना थाङा जाखो पेकेट 4 जों थांगोन नै मा जिनिस बेलाय आं दाख्लै बेखौ खादानिफ्राय गारबोखोमादोंसोमोन दैखो खानायखौ आरो दिनै लाना फैफिनलायबाय बिनि थाखायनो थांबोखादों नोंजों बाल्ब मोनब्रै टेन्डेमनि गंसेयाव 79 रुपिस गंब्रैजों बेसे जाहैगोनथाय 276 ना बेसेबांबा जाहैयो हिसाब खालामबानो मा बिस्किट डाइजेस्टिभ बिस्किट 20 थाखानि नैबे मस्ला मस्लि नैबेबो जिरा पाउडार आन्डारवेर आरो मेगि बेसे उदै सेवहोबावनो गथ'फोरखौ मेगि जाहोनानै दा बेखिनि बुस्थुखौनो लाबोबाय एसे गुगाबोबाय दिनै एलाय गान्दु खबरालाय बहा गान्दु खबर दं आरो नै गान्दु खबर दंबावोसो गान्दु खबरबो लाबोदों अननानै लाबोआखैसो आङो गैलालै सोलिनो माने खोबफिनजोबनोसै नुदों आंखौ मोजाङै खोमसि नुवाखै एसे खाथियाव लांबावबा साबसिन मोनो अरजाला एखे आं सोनानै दोनफिनजोबनोसै
बन्द' खालामहरदोल' नोङो गेजेराव थुनानै गुड नाइट लोगोफोर